दामी दामी फुजा गाबोननिफ्राय लोक्षि फुजा फुरा मोसाखावसिगोन आरो सान्दुं गैयाबाबो बोरैबा फुला फुलि मुब्रुं मोन्दों आरो न' सिङाव थाबाय थानानै दासो ओंखारबोदों बोराय होननानै खिन्थु बासिनाङा दे नै दारिया बिराद गोलाव जाबाय दारि सिनजादो होननाङा आरो मोगथाङावथ' रेलाव होनगासिनो सोरबा मा बोराय दारि लालाबायसै होननानै नायबानो जाबाय नै माबायदि जाखो बांगालफोर बायदि जाबाय दा दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायफिनलायबाय आरो बहा दं होनबा शेयार खालामलांबाय थानि आरो दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन होनबा जोंहा गामियावहाय लोक्षि फुजा फिसासा जायो नालाय बेखौ एसे दिनैफ्रायथ' जाया गाबोननिफ्रायनो स्टार्ट जागोन दा बावनो एसे खामानि मावनो फैदों आरो दा बबेयावहाय जायो माबायदि जायो बेसे गिदिर जायो आं एसे शेयार खालामनि आरो बेनिफ्राय फुजायाथ' दिनै जाया नालाय गाबोननिफ्राय आलदा फुजाखौ नेक्स्ट पार्टआवहाय बा नेक्स्ट ब्लगाव आं एसे शेयार खालामफिनगोन आरो दिनै ओरैनो दाख्लै जागायजेननायनिफ्राय दासिमाव माबायदि आवगायखो खामानिया बेखौ एसे शेयार खालामनि नायफालांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय चेनेलाव गोदानब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होथारदो आरो लोगोफोर दा जागायलांबाय थानोसै भिडिअखौ आं बारा गोबाव खालामनाय नङा ससेल' बानायगोन आरो आं दा भिडिअखौ नैबेनिफ्रायनो स्टार्ट जागायजेनबाय नै थारमाने नैबे मा होनोबा एसे माल माथा दोनग्रा बासन बर्तन दोनग्रा न' फिसासा आरो बेनिफ्राय मन्दिर होनोबा नै जोंना मन्दिरा बेबादिसो आरो दा नैबावहाय गेट सिथाबनांगौ आरो जाजेनहांबायानो जाहांथारबायानो बाव गेट सिथाबजोबबानो समायसिगोन आरो सेन्देल गाननो मोनगोन ना मोनालै बैसिम मोनगोन दालां जाथ'वाखैना ओरैजाय नै जोंना नैबे मुर्ति गोजामखौहाय गोदान लाबोबासो गारहरगोन आरो ओरै बै खनाजोंहाय दा मन्दिरा बेनो जोंना ओरै जाजेनबाय नै एसे फुजा बा मेला फिला बहा जागोन बाव फोथार दंखायो आरो सेरावनो ओमफ्राय नै बेवहाय मोनायाव आवाथि सावगोन आरो नैबे ओमफ्राय जों गामिनि दखान फिसासा आरो बेखौ एसे खोन्थानि र' खाथियाव थांनानै नैबे लामा जाबाय नै बै एमइ स्कुल आरो गामिनि बेखिनियानो नै साजायनाया बेनिफ्राय नैबेयावनो मेला जागोन आरो इसिबां मानि गेदेर जाया जों लागोआव लोगोफोर ओरैनो जास्ट गामि 6टा 7टासोनिल' मानसि जायो आरो दस्रायावबो खाथि जायोना दस्रायाव थांजोबो आरो दा बेखिनियानो नै फिला ओरैजाय नै जों लागो दखानाव सोरां जेननायनिफ्रायनो लकेल अमा मोनो आरो लकेल अमा दानगासिनो दं गोजा जाथार ओरै जों गामिनि बाजारा नैबेनो हादान बायदिसो नुयो आरो बिराद गोबावसै दखानाथ' आयौ माथो जिमिया दखान होफैदों नामा दखान होफैदों हो ओइ दखान होफैदों आंनो गय हरलाय आं गय जानि गय हरलाय आंनो बानायनानै गय मिस्थि बानायनो रोंगौना रोङा बबेनि दखानदार जाखो बियो नै दखानदारा जि गिदिर ओइ गिद्रु खारियाव जुमे दिनसे मिथिगौआ ओइ गिद्रु गुवा दिनसे मिथे ओइ मेव दखानाव फैबाय बेनिफ्राय गय जानायसो स्टार्ट खालामजेनसै आं गयखौ खिन्थु बिराद जायो दै नैबेखौनो जासिनाय बेसेबा गिदिर ओमफ्राय आं फाथैखौ इसेबां मानि जानो हाया गोरलै लाबाय गय जाबाथाय बेखौ जायाबा गोदै जायाबाथाय जादों बायदि मोना आरो सुनै होबाय जिमिया दखानदारानो गयबो हरा आं फैसा होलाथ' नोंनो खारलांसैसो आं जाखुमानानै जाखांबाय नांला आं जाखांबाय नांला मा लायदों बियो बेयावनो जाजोबगोन गामिनि फुजाया नै भाई बयलार दखान नै बयलार बिगुमायानो गैया खावनानैसो लांसिगोन नामाथाय बिगुमा गैयियाव फुं बेलासि मोनो बाव बयलारा एनि टाइम आरो बेनो नै जों लागोनि बाजारा ओरैजाय नैबेजों न' गोदान बानायगासिनो दं लेट्रिन जों गामिनि दखानाव बेनिफ्राय जाग्रा मा बानायो एसे खोन्थानि आं नै लादु फुरि
मैसोगारमा फुजायानो गैला नै सानसेल'सै गाबोननिफ्रायनो स्टार्टिं जेनेबा गाबोननिफ्रायथ' स्टार्टिं होनजाला गाबोन मुर्ति दिखांनाय आवाथि सावनाय आरो सोरबा सोरबा गन थुहांबाय नै थंफा थंनै दाहायनिफ्राय स्टार्ट जागोन खोमा बानायनाया बेनो जों लागोनि बाजारा नै हादानपाराफोर बादि औ बाजारनि नामखौ खोन्थायाखै बैयाव साइनबर्ड दं एसे खोन्थाहैनि र' अमा बाजाराव ओरै फै नोङो होमबालाय दामी दामी फुजा गाबोननिफ्राय लोक्षि फुजा फुरा मोसाखावसिगोन आरो खुलुमग्राफ्रा ओरै थांबाय ओंखारग्राफ्रा ओरै थांबाय ओंखाम जाग्राफ्रा ओरै फैबाय दा जागायजेननायावहाय फोजोबफैफिनबाय आं लोगोफोर भिडिअखौहाय दा बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ ओमफ्राय मा होनगोन आरो फुजायाथ' गाबोननिफ्रायसो नालाय गाबोननिफ्राय आलदा शेयार खालामफिनसै आरो आं बोरै बोरै जायो फुजाखौहाय दा दिनै जास्ट एडभार्टाइज बायदि खालामबाय आरो बेखिनियानोसै बाय बाय